বিজেপি বুথ লিডার উৎসব হরি জমাতিয়া যুব মোর্চা লিডার অমিত জমাতিয়াতে রাজকুমার জমাতিয়ানি তৈজুল মুম্বাই নৈচিबा बुटार स्टक तिप्रामथानि बाना रमफाइका डेभिड मोरासिंनि याग्रमै আরে বয়লার পুকুর খুবই খুব নাই হিनै তিনি তিপ্রাসার ন বয়লার পুকুর খুবই খুব নাই হিनै সানাই এই বিকাশ দেবর মানুষ সেলেঙ্গো আরে তিপ্রাসার নে সমর্থন মাই আমি নাই জনসভা বড় কম নাই বিজেপি রক টেনশন নংজাগৈ নাই বয়লার পুকুর খুবই খুব নাই তিপ্রাসার সামান্য সেলেঙ্গো আরে তিনি গারকলনি সভানি বিসিংতৈ सिकनसा चिने गारकलनि बुथ केन्द्र भित्तिक सभानि बिसिंतै चिने याक सुरमा कामिनि तेइबो चिने तिप्रामो थादला फाइफिलांखा ओ सिगां 1975 बुथ फाइमा हाय चिने प्रत्येक बुथ भित्तिकौ फाइतमु तेइबो जोगाजोग फाइतमु चिने ताखौ बीजेपी नि लिडार ताखौ उत्सव हरि जमातिया तेइ बीजेपी नि चिने नेतृत्व अमित जमातिया ताकुक अमित जमातिया ताई ताकुक अकरा उत्सव हरि जमातिया चिनी याक सुरमा केंद्रनि बरने ते राजकुमार जमातिया यहाँ फिर चिनी दारा राजकुमार जमातिया निजने नाम नि भरता बरने नेतृत्व 25 बुटार हाय चिनी तिप्रामो थब बर्ण जों लामसगैनो हारो जों जत्त बर्ण हाखुलगै याफा करबै लामसग ui mahal ini. Jadi apa korban? Pakai apa korban? Sini di Pramotha Finai sini takut utsav hari jamatia no lamsogo. Sini di Pramotha Finai sini takut Amit Kumar jamatia no seng lamsogo. Sini di Pramotha Finai sini Rajkumar jamatia no seng lamsogo. Sini buron netrite Finai buron ketan netrite posis putar Finai no seng lamsogo. Mubagra lom lem. बस कागज मिर्जाकाथेला राजापुरा बीजेपी ने जमानत बाजियाप्त खाई मेसेन नाय बीजेपी ने जमानत बाजियाप्त खाई मेसेन नाय बुबाग्रा के तिप्रामोथा के अमेंडमेंट एक्ट 2014 पुइला खाइका बन पर 2024 खाइका खाइनाय बांग्लादेश नि बरर न फाइ सेलं फाइ हिनै रंगि तंगमानि न जों जत्त त्रिपुरानि तिप्रा सरक सेलेंगो आबनि बागै जेमन आस्था बल बरक जनसभा खाइरागलिया जेमन चिकनसा जगह जनसभा खाइबो बरनि कुर्सी खाली खाइमा हाय बसकांनि एडिसि निर्वाचन बरन डाब्बा खाली खाइनाय मुख्यमंत्रीनि कुर्सीनि मानिक साहा संग नरैनाय बोबाग्रन मुख्यमंत्री चारनानै दै एडिसिओ 28 बरक हाय बरक हिसाबै जों सागलाक जों 28 कम से कम जों 26 टा सीट तिप्रामोथा दैबो शक्तिशाली खाइनाय जों फाइनानि बागै जनगणनि थानि जों आपिल खायो जेबा बेताबुक फाइ सेलं फाइ तिप्रामोथाव जतन बीजेपी या करै फाइ तंगैमा हाय दैबो जारा मा सामंनि तंनाय न फाइना बागै कबगो आर तिप्रामोथा व बीजेपी नि जे बरक तंनाय न 5 बছर बीजेपी तंगैनाय जे दुका मासाखा बीजेपी व जे शेयर जागियांखा अबनो जोंबो उपलब्धि खाइमानबो जों बुजि मानो आमनि बागै प्रयोजन कलायखाके बस होइबाय सिमिया कुनि जाल बाय सिमिया प्रयोजन कलायखाके कारेन्ट जाल बायफानो जों रमैनाय जों लाइटादों कुचियादों जत्त चिनि तिप्रामोथानि जालसों दिसाइनाय खानसानि फानसों फुरुंनानि बागै जों तियारं लायजाक हामबाय बोबाग्रा एकलकथों तिप्रामोथा एकलकथों चिनि ताखुक उत्सव हरि जमातिया ब बीजेपी नि चिनि बुथ लेवल नि लिडार तंगमानि ते चिनि अमित जमातिया ते राजकुमार जमातिया बरनि खुबति फाइदि खोनालायनाय बरक तमानि बागै अमनि सिगांबो चिनि विलेज नि चेयारमैन दा कान्टेस्ट फाइदि बीजेपी नि चेयारमैन बो फाइजाक तिप्रामोथावा आगि बीजेपी तंगमानि आदि बरन खुबति जों खोनालायनाय तमानि बागै बरक बीजेपी याकरै तिप्रामोथाव फैदो किसा सर जतन खुलुमखा आं 2018 आव बीजेपी नो बीजेपी को संगर आं खायै पटिसरि बिसिव कान्टिस माराक आं बिरां संकत्रक सातजनके जों प्रचार खायै जतन मफखा मफमने परे बीजेपी सरकार खायै परे जोंनो कमिटी अफ बोरिंगिया बिसिं जेकुनु जागाव जोंनो माने दालाल खालाय बरक जाया ने खालाय थाङो रबीन्द्र चेयारमैन कान्टिसनो दालाल खायै फरमखल दालाल सावै बसि चेयारमैन साव आसले बो फाया खानि बाङै बरक जोंनो नाइलिया पटिसरि पन्चायत एमन नाइगिनि खाइमानि गरै ताहाके धल बाय कामिनि बरक बाय मिला मिसा करै खानि बाङै जों बरक न गागालिया
जों बर' बाय तंलिया जोंनि बुबाग्रा त्रिपुरा थानो बिसिंखै जों जोंनि गामिनो गाहाय जों फैसानि बाङै जों हांजों बाङै जातिनो नागारनो बाङै जों त्रिपुरा थाव जों सापर्ट खालामो ताइबो बर' गोबां खेस जों तबनि बाङै जों प्रिपारेसन लावैनो जों ताबक साम थांनो हानो आसक सारि आंनि पावल पाइरखा सारदे हामबाय जतन आं थाइसे थाइनै कक खामानिखौ फैलाव आं बिजेपिआव जयनु फाइखौ सबका साथ सबका विकास बताएके खासंनि फाइमान बने यागुलो नायमा बा साम तांमा र कोनो कथाया इखे ताबक जे जोंनि बुबाग्रा जों थिनांखौ खायनाय ए बसि ताबक जोंनो मोथांनाय हि जोंनो नगर फानो जोंनि हा गोरि जों गें नग नायबा जोंनो जेखुनु रां रनाय होफानो जोंनो हाखौ मोथांनाय होफानो जोंनो जोंनि हा सिखिरि जों गें तंनाय ए आबोनि बागै आंनि मेसेजजों आसलखौ जों हा सिनांगो जों नग बाय बांद्राय जायगा जोंनो रां फैसा जों आसलखौ जोंनि हा बस आसलखौ जों आंनि अमित